खुलुमबाय लोगोफोर सैमानि लान्जाया कुनु दिन सिदा जाया घि बथलसे नङा थेमासे घि दो मालिस खालामबाबो ना सैमानि लान्जायखौ दसे खमाय सिदा जागोन बिनि उनाव बोरै खेंख्रा जाफिनो बिदि आंनि सालायाबो जाबाय जोंनि लेंगुवेजआ मा आइ मुवा जोंनो खिखायखाबाय जोंनि रंगिया आनसलिकनि लेंगुवेजआ जों जेरैबायदि दा रायलायबोदों बिदिखा थ' जोंबो रोंगो जिथु लिखित बर' बेखौ रोंगो आरो रोंबाबो मा आरो सैमानि लान्जाया सिदा जायो गोदो जों रायलायबाबो स्लिप जाना आक' जोंनि लेंगुवेजखौनो हमफिनो थ' बिनि कारणे निमाहा बिनाय थाबाय बर' रोङा होननानै बहुत मानसिया कमेन्ट खालामो रोङा आं मानिना लाबाय आं एक्सेप्ट खालामबाय आरो मा बुंनो फरायनि कारणे एलार्ट था बि प्रिपेयार था फिजिकेलि मेन्टेलि रानिंफोर खालामबाय था थ' दानि सेंग्राफ्रा मा बुंनो जोंबो सेंग्राया नगा सगोन माने सिगारेट सोबबाथ' एख' माबा मोनालै एख' टेस्ट गैया एख' पटबो गैया थेवबो माने फेसन आरो जे सलमान खाना सोबोबा आंबो सोबगोन बिदि आरो मोनसे फेसन आरो आंबो सोबदोंमोन सिगां भाइमु मा बुंनो आरो माबाफोर भुल खालामबा आंनि लाइफनि एक्सपिरियेन्सखौथ' शेयार खालामखानांगोन नङा होमबा सिगारेट सोबोमोन नोङो थ' सिगारेट सोबबा एख' टेस्ट गैया एख' पटबो गैया मोनबो गैया आंबो जास्ट मोनसे स्टाइलनि कारणे सोबोमोन आरो बास हिर'फोराबो सोबोबा लोगोफोराबो सोबोबा लोगोफोरा बाय जबरदस्ति होनायखाय आं गेजेर गेजेर सोबोन एख' लाब गैया एख' टेस्ट गैया मोनबो गैया खालि मा सोबबाय थाबा बिखाफोरा कमजोरि जायो हां लानायाव खस्थ' मोनो हां थोनो मोनो थ' रानिं खालामनायफोरनि कारणे हामा जिथिया आं क्लास 9निफ्राय क्लास 10 कलेजाव जिथिया थाङोना क्लास 9निफ्राय कलेजालासे आं बिराद धुलान्दारमोन जाता बाता स्पिडाव गारि सालायनाय सोरखौबा एदावनाय आन्दु फान्दु खामानिफोरखौ मावोमोन आरो भाइमोन गासैखौबो आङो बुंदो बिदि खालामनानै एख' लाब गैया उनाव रियलाइज जाहैगोन हमेशा हदाय नोङो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो कारणे सेस्था खालाम मानसिनि सिगाङाव मोजां बेबहार खालामनो कारणे सेस्था खालाम मोजां बाथ्रा बुंनो कारणे सेस्था खालाम आरो मानसिजों मोजां बुंजानो कारणे सेस्था खालाम जाहाथे जों बायदि पजिसनाव फैनायनि उनाव न'आव थाङोबा जाहाथे रायजोफोरा रावबो नोंखौ बुंनो कारणे पइन्ट मोना बे गथ'आ सिगां बिराद धुलान्दारमोन बिदि बुंनो कारणे पइन्ट होखाना बिदि पइन्ट लाखि जे बे गथ'आ आगोलावबो मोजांमोन दाबो मोजां बिराद मोजां बिदि बुंजानाय लोगो लोगोन ना भाई बहुत आशीर्बाद मोनगोन माने नोंनि गोसोआ खुस जागोन ना खुस जानाय लोगो लोगोनो हार्टआ एकदम दुब दुब जागोन ब्लाड सार्कुलेसन स्पिडाव खारगोन थ' बेयावनो इनि हार्टआ एक्सारसाइज जागोन आरो ब्लाड सार्कुलेसनफोरा बाय स्पिडाव जाबाय फिजिकेलि एक्सारसाइज जागोन आरो थ' मानसिनिया 2 मिनिट नङा 1 घन्टाबो बारिनो हागोन लाइफआ बा 2 मिनिटबो बारिनो हागोन बेखायनो मानसिजों मोजां बुंजा आंनि लाइफनि एक्सपिरियेन्सखौ बुंबाय आरो जोंबो सिगाङो आइमुनि सायाव बा बाबामोननि सायाव गारि घोड़ा मोननानै बा थाखा फैसा मोनना बेकार जायै लोङै उरायोमोन टाइमफोरखौ बरबाद खालामोन आरो थ' बेफोरबायदि टाइमखौ जों बरबाद खालामालासिनो न'आवनो थानानै जुदि फरायबाय थानायमोनबा दिनै लाइफआव बहुत आरो सक्सेसफुल लाइफ जाबावनो हागौमोन थ' आंनि बुंनायखौ हामा मोनना गाज्रि मोनना भाइमु आंनि लाइफनि एक्सपिरियेन्सफोरखौ गेजेर गेजेर बिदिनो बुंबाय थागोन आङो थ' आं माबायदि रास्ताव माबायदि पाहाराव आङो उथिलाय अखारलाय फैनाय आंनि लाइफनि बाथ्रा जाहाथे आं बायदि सोरबा आरो भाइमुआ दोङोबा बाय आंनि बाथ्राफोरखौ खोनासंना डाइरेक्सनफोरखौ चेन्ज खालाम आरो मानसिया क्लास 9-10 जिथिया फैयो जिथिया क्लास 9-10 फरायो तिथियाथ' बाइक लानानै गिदिंनाया बारा जायो आरो सिख्लाफोरनि धान्दाया बारा जायो थ' बिदि खालामना सिख्लाफोरखौलाय आरो मा आरो सिख्लाफोरखौ गासैखौबो गावनि बिनानाव होननानै सानना ला बिनानाव होनना रेसपेक्ट खालाम बिनानाव होनना रेसपेक्ट खालामबा नोंबो मोजां रेसपेक्ट मोनगोन बै गथ'आबो गाहाम नांगोन इन्डियायाव खुनु माने इन्सिडेन्ट जानाय नङा गाज्रि खामानि मालाबा जायोना बेफोर जानाय नङा गाज्रियाथ' दिनैनि दिनाव ना सबसे रेसपेक्ट जोंनि बर' जोहोलावफोरा मोनगोन बर' सेंग्राफोरा मोनगोन मानो होनबा दिनैयाव लासे जोंनि बर' सिख्लाफोरजों बेफोरबायदि जाथाय जादोंब्लाबो खिन्थु जोंनि बर' सेंग्राफोरा सोरबा सिख्लाजों बेफोरबायदि हामा खामानि मावनाय दिनलासे खोनाफेराखै आरो ना बेनो सबसे गोदोर रेसपेक्ट आरो ना जोंनि बर' सेंग्राफोरनि थाखाय बेनो आरो गोसोआव बिराद मोजां नाङो आरो ना थ' बेखौनो बुंबाय आरो
तो हमेशा गावनि बिनानाव बायदि बेबहार खालामबानो जाबाय सिख्लाफोरखौ बा लोगो बायदि बेबहार खालामबानो जाबाय फरायनायावल' ध्यान लाखिबाय था मालाबा आब्दुल कालाम बायदि जानो हागौ आब्दुल कालामखौ सासे मानसिया सोंदोंमोन आरो सार नोंथाङा मानो हाबा खालामदों मुझे आंथ' मोनुआनो जादिया गमखौनो मोनदिया हाबाया मा डाइरेक्सना बिनिया खालि साइन्टिस्ट नालाय मायबा नङा मायबा मोनसे खालामनाय नोंबो बा आंबो जुदि मायबा मोनसे प्लेनिं खालामबा प्लेनिंनि बाथ्राखौल' सानबाय थायोबा प्लेनिंनिल' बाथ्राखौ सानबाय थायोबा आं अमुक खालामगोन ना बै खामानिखौनो हरनि साननि मानसिया सानफ्लांबाय थागोन एनि टाइम सानफ्लांबाय थागोन तो सानफ्लांबाय थाबा बाखि खामानि जिमान दङ बाखि दुनिया जिथु दङ सब बागरजोबलाङो बाथ्राया बेनो आरो दा जे गावनि आथिङाव गसंनो नाजा आरो गावनि लाइफआव मोजां खालामनो सेस्था खालाम हाबाया गावबा गावनो जागोन ना सुपारलि फरायबाय था नोंनि थाखायबो सोरबा नङा सोरबा भगबाना जरा बनायनानै हरखादों ना माने टाइम फैबाथाय नोंहा जेतिया नोंनि आथिङाव नों गाव गसंनो हागोन होनबाना नों गावबा गावनो नों मोनगोन ना आरो लाइफआव मानसिया भगबानखौ प्रे खालामबाय थायो हे गसाया आंनि एबार खारनो हाबाथाय बलि मासे होगोन होननानै मानसिया गसाइखौ प्रे खालामो हे गसाया आं खारनो हाथों बा आंनो खारनो बोलो हो आं बोरमा मासे बोलि होगोन ना खाराबा खस्थ'खौनो खालामाबा माबायदि खारनो हानो बेयाव भगबाना कुनु दिन मानसिनो आशीर्बाद होआ बेखायनो कनफिडेन्ट लाखिना रानिं खालाम फिजिकेलि खिन्थु मेन पइन्ट दानि गथ'फोरा सिख्लाफोरनि बारा धान्दा ना गार्लफ्रेन्डनि बारा धान्दा गार्लफ्रेन्ड खालामबा ना भाई बेयाव खिन्थु भगबाननि हात दङ नोङो खासे नङा नों 10टा सिख्लाखौ मोजां मोन नों जायखौ भगबाना नोंनि कारणे बनायना दोनखादों ना नों बेखौ मोनखागोन याथ' नों मोजां मोननानै मोनगोन याथ' नोङो मोजां मोनालासिनो नायना मोनगोन याथ' माथिंबा मायबा मायबि जानानै नोंनि इयाव फायखागोन नों मोनखागोन खिन्थु भगबाना जुदि नोंनो बे सिख्लाखौ होनो इस्सा खालामाखैबा नों जिमान मोजां मोनबाबो जिमान माबा खालामबाबो आखाइ हाबाबो नोङो गोदनाखौ हाना पांख'आलायबाबो बै सिख्लाखौ मोना बै सेंग्राखौ मोना मोजां मोनलायबाबो भगबाना जुदि लिरना दोनदोंबा गसाया जुदि लिरना दोनदोंबा ना मोनखागोन बेखायनो मोजां मोननानै टाइम स्पेन्ड खालामनाङा भाई जि जोंनि टारगेट जि जोंनि पइन्ट जों जि गलखौ टारगेट खालामबाय दङ ना बे गलखौ होसोबाय था सोरबा इन्जिनियार जानो सोरबा डक्टर जानो सोरबा साइन्टिस्ट जानो बेखौनो गलखौ होसोबाय था बे गलखौ होसोबाय थानाय टाइमाव जेथिया फुटबल गेलेबाय थायोना फुटबल गेलेनाय टाइमाव मानसिया गलखौ होसोबाय थायोना थाया फुटबलनि लोगोआव टारगेट खालामबाय थायो आं माबायदि गल सोनो हागोन बै टारगेट खालामनानै खारबाय थाबासो बे बलनि खिथु टारगेटखौ लाना खारबासो बे गल होनाय तो जिथिया बलखौ लाना खारबाय थायो लांबाय थानाय टाइमाव राइट साइडथि जुदि सोरबा दुर्गा मा गोदै एकदम नुनायाव मोजां सिख्ला खासे गसंना दोंबाय थायो बेखौ जुदि गल खालामनो कारणे खारबाय थानाय मानसिया दुर्गा माताखौ नायना लाबा बिनि अबस्थाया मा जागोन बास इथि नायबायना बलखौ सेनानै बेलेगा लाना हांबाय गल होनो हादियाना बेखायनो बुंदों मोजां मोननाय यार माना खालामनो हाया सबनिबो गावनि लाइफ स्टाइल गावनि डाइरेक्सन गावनि इस्सा गावनि लाइफ आं जेमान बुंबाबो आइया जेमान बुंबाबो रावबो मानिखाया खिन्थु आं जितु आंनि लाइफनि एक्सपिरियेन्स मोनदों ना बेखौ आं बुंबाय दोङो जानि न'खरनि आं गासैबो जानि इउटिउब फेमिलि जिमान दोङो ना गावनि न'खरनि होननानै सानना लाबाय आङो नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामो लाइक खालामो बे कारणे मोनाव मालाबा जस फैयो तो आं सानोखि आं बायदि जानि इउटिउब फेमिलिफोरा जाहाथे कुनु प्रब्लेम जाया भबिष्यताव बे कारणे बुंदों आङो मानसिया बेबो नंगौ जे सोरबा मानसिया जुदि बारा बुजायोबा बिराद गाज्रि मोनो आंखौ बिराद गाज्रि मोनखाबाय मिथिखादों आङो रागा बहुत जोंबाय कमेन्टआव हो जि बुंनो इस्सा कमेन्टआव थक हो कुनु टेनसन गैया भाई आं नोंसोरनि आदा बा बिफं न'खरनि मानसिफोरा सोरबा रायोबाबो ना मिनि खुसि खोनासंगोन बिराद गाज्रि मोनबाय जायफोरा दा बाय मिजि जादो सोरदोबा तो निमाहा बिनाय थाबाय थेवबो आरो आं बिदा बा बिफं होननानै बिनानावफोरखौबो बुं जायफोरा दा रिलेशनशिपआव दोङो बिसोर गावनि सेंग्राफोरखौ मा गियान होनांगौ बिनानाव मो
जायफोरा नोंसोरखौ सोरबा सेंग्राफ्रा मोजां मोनदो बा दा मोजां मोनना मोननो दोङो, दा नागिरबाय relationship आव बा दोङो। मोजां मोनबाय दोङो बिसोरखौबो नोंसोर थाल्ला बुंबानो जाबाय आंखौ जुदि नों हाबा खालामनोबा मोनसे गल आं होगोन बे गलखौ नोङो पुरा खालामनायनि उनावसो आंखौ लांनो हागोन बा आंखौ नोङो लाइफआव मोनगोन बिदि गल मोनसे हो बिदि गल होबाना बै सेंग्राया मा थिग बिनि लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन नोंनि कारणे आरो मा थिग नोंबो बै सेंग्राखौ गल होनायनि कारणे नोंनि लाइफआवबो नोंबो साक्सेसफुल हाजबेन्ड मोननो हागोन नङा होमबा बेखायनो रावखौबो बेनो आरोना। सिरियासलि मोजां मोननाङा सिरियासलि मोजां मोनोबाबो गल मोनसे हो गलखौ साक्सेसफुल जाना गलखौ टारगेटखौ कमप्लिट खालामनायनि उनाव रिलेशनशिपआव ज' जा होमबानिया न'खरनि आइ आफामोनाबो गाहाम मोनगोन आरो रायजोफोराबो गाहाम मोनगोन नङा होमबा थ' बेखायनो ध्यान लाखि आरो दा सिख्ला मानसिफोरानो सेंग्राखौ मोजांबो खालामनो हायो मोजां लामाथिंबो लांनो हायो गाज्रि लामाथिंबो लांनो हायो गाज्रि लामाथिं मानो लांनो मोजां लामाथिं लां जिहेतु नों बिदिनो थांखागोनबा ना थ' नों जुदि बिदिनो जुलि जानानै बिदिनो जुदि संसारखौ जानो सानदोंबा नोंनो बेखौ मोजां बुजाय मोजाङै बेखौ खामानिफोरखौ मोजाङै साकरियाल' नङा खामानिया ना आरो साकरियाल' खामानि नङा जानो हागौ बयहाबो साकरिया खाफालाव लिरनाय गैया न' थ' आरो गोबां खामानि दोङो कम्पोजा टाइगान्ड जा बा मिउजिक जा बा सिंगार जा सोबावबो खामानि दोङो मानसिया और भइसबो फाननानै मानसिया लाइफआव साक्सेसफुल जानो हायो आरो सरकारि साकरिनि उनावल' मानसिफोरा खारबाय थायो सरकारि साकरिनि तुलनाव प्राइभेट साकरियाव दिनै बहुत बारा फैसा मोनो मानसिया मानोना सरकारि साकरि सासे बा डाइरेक्टर जाबा मेक्सिमाम 4 लाखसोल' पेमेन्ट मोनगोन नङा होमबा थ' जुदि डाइरेक्टर जायोबा प्राइभेट कम्पानिनि मानसिया 1 करोड़बो मोननो हागो बा 12 करोड़बो मोननो हागो इयारलि पेकेज नङा होमबा थ' आंनि मिथिनायावथ' सबसे पेमेन्ट बारा मोनोबा प्राइभेट साकरियाव मोनो आरो सरकारि साकरि जाय मावो ना 1 पैसा बारा खामानि मावगोन ना 1 पैसा बारा पैसा मोनगोन 1 पैसाबो बारा पैसा मोना 1 पैसा 1 सेकेन्डबो खामानि मानसिया बारा मावनो साना थ' माइन्डआ मा मिथिबाय जाम जायो प्राइभेट कम्पानिफोरा मा मिथिबाय प्राइभेट कम्पानिफोरा साकरि मावनाय लोगो लोगोनो प्राइभेट कम्पानिफोरा जिथिया सुटि बुटिनि कारणे मानसिया डिमान्ड खालामना जेरै आं दा सासे मेनेजार आरो आं मेनेजारबा आंनिया इमारजेन्सि आं सुटि थांनांगोन न' इमारजेन्सि सुटि थांनांबा आंथ' सुटि थांबायनोखा आं थांनाय लोगो लोगोनो आंनि जितु जुनियर एसिस्टेन्ट मेनेजार ना बेखौ कम्पानिनि मालिका बुंगोन नों मेनेजार सिटखौबो ला एसिस्टेन्ट मेनेजारनि सिटखौबो ला मोननैखौबो खामानिखौ माव आरो नोंनो नेक्स्ट खाननैसो थाना प्रमोसनबो होगोन आरो फैसाखौ बायबो बारा होगोन होननानै माला कम्पानिया जाय सुटि थांबाय बेथ' नेक्स्ट टाइम फैबा जागाखौनो मोननाय नङा बै माला जाय एसिस्टेन्ट ब्रान्च मेनेजार बिसो बाय खस्थ' खालामनानै मावबा सिटखौ लानाय थ' सरकारिफोरनिया मा टाइम लिमिट थायो आरो टाइम लिमिटनि भितरावसो फैसाखौ मोनगोन बा आरो टाइम लिमिटनि भितरावसो प्रमोसनफोरखौ मोनगोन आरो प्राइभेटआवबा नों जिमान स्ट्रागल खालामनानै जिमान मोजां प्रेजेन्टेसन होनो हागोन তেতিয়া नोङो टप प्रमोसन मोनगोन आरो सरकारियाव एख' गैया दिनैनि दिनाव गोदोर एप्लिकेसन जा फेसबुक जा टिकटक जा बेफोरथ' कोनो सरकारि संस्था नङा ना बेफोरथ' प्राइभेट कम्पानिसो थ' प्राइभेट कम्पानि जितु एप्लिकेसन सफ्टवेयर इन्जिनियार बिसोरथ' करोड़ थाखा मोनो थ' मानसिफोराथ' इन्जिनियार जाबा सरकारि इन्जिनियारल' जानो लुगैयो सरकारि इन्जिनियारखौल' सोङो जाय बाय सैतान माला सरकारिखौ गारना प्राइभेटआवसो हाबबाय दोङो खायफा कम्पानिफोराव बहुत प्राइभेट कम्पानियावसो बहुत बारा फैसा मोनो मानसिया आरो दा जितु पेरामिलिटारिफोरावबो भेकेन्सि ओंखारगोन ना दा सिगां कनस्टेबल जिदि ASI एक्जिकिउटिभ साब इन्सपेक्टर एसिस्टेन्ट कमान्डेन्ट LDC बेफोरबायदिल' एग्जाम जायोमोन दा गोदान आरो भेकेन्सिबो ओंखारगोन 2021 लासे 2021 लासे मा थिक भेकेन्सि ओंखारनो हागो दा गोदान भेकेन्सिबो ओंखारगोन कनस्टेबल सुइपार जेरै दोङोमोन बा कनस्टेबल कबलार कनस्टेबल बारबार जेबायदि दोङोमोन दा कनस्टेबल वेटार मोनगोन गोदान भेकेन्सि बहुत ओंखारगोन आरो जाय मानसिया हटेल मेनेजमेन्ट खालामना वेटारनि खामानि मावो बेफोर कनस्टेबल कुकथ' दोङो कनस्टेबल वेटार ओंखारगोन बहुत भेकेन्सि ओंखारगोन बेखारने बि प्रिपेयार था फिजिकेलि मेन्टेलि बिनानावफोरनो हाबो बुं थ' बिनानाव मुवाबो दिनैनि दिनाव
जोंनि रावनि सायावबो आसामनि depend थानाङा आरोना। दिनैनि दिनाव दिनै जोंनि आसामनि भेकेन्टखौ आंनि मिथिनायाव बाहेरनि मानसिफोरासो बारा लादो दा अखमनि मानसिफोराना साकरि बारा नागिरा खारनो बारनो थाङा थ' अखमनि कारनेबोथ' भेकेन्ट बहुत थायोना अल इण्डियानि कारने सबनि कारने भेकेन्सि बहुत ओंखारो थ' जोंनि बर' गथ'फोरा बा जोंनि अखमनि मानसिफोरा बारा थांनो नामाया आरो रिक्रुटमेन्टफोराव इन्टारभिउ होनो बेबो कारने थाङा मोनसे भेजाल ना सोर खायफाबा सोरहाबा लोगोआव लांफानो मानसि गैया लोगोआव आरो लांफानो सोरहाबा मानसि आरो गैया। बर एसे गोजान जागायाव गोलैनानै आरो होयो बेनिखायनो हिनजाव मानसिफोरनि आरो एसे खस्थ' जायो आरो ना थ' बेखायनो आं थेवबाबो बुंदों खायफाफोरा जे कमेन्ट खालामो जे बेलेग लेंगुवेज रायलायना आसामिस रायलायना बेलेग रायलायना ना बे लेंगुवेजनि प्रब्लेमनि कारनेबो जोंनि गथ'फोरा बाहेरायाव थांनो हाया ओंखारनो हाया किसुमान आरो सबबो नङा खायफा आरो सबबो नङा दे सब बहुतथ' दा बहुत नलेजेबल गथ' ओंखारबाय जोंनि हारिनि भितराव बहुत नलेजेबल ओंखारबाय थ' गोबां नलेजेबल ओंखारबाय आरो किसुमान खायफा जाय आननलेजेबल जेरै कमेन्टफोराव गेजेर गेजेर फैयोना जे मालाय लेंगुवेज रायलायना हारि नाङा बेफोरनि कारने लाइफआव बायमान प्रब्लेम जायो आरो थ' सिख्लाफोरनि कारनेबो बहुत भेकेन्सि ओंखारो फिजिकेलि मेन्टेलि पुरा प्रिपेयार था सबनि कारनेबो साकरि दोङो सबबो साकरि मावनो नाजा होमबासो गावनि न'खरफ्राबो डेभेलप जालांगोन गासैबो डेभेलप जानांगोन नङा होमबा जों बास जोंनि लाइफनि एक्सपिरियेन्सफोरखौ बुंबाय दोङो आरो जों मा नुदों बा बियो सिगां मा खालामबोबाय सेंग्रा टाइमाव जों मा खालामोन मिथिबाय जोंथ' नङा जोंनि सारि आरो सिगां आरो जोंनि सारि बाय सिनियर आदामुआ ना सानैसो जोंनि सारि बाय सिनियर आदामु बिसोरनिफ्राय जों सोलोंदों मानोना मानसिया गाहाम हामानि खामानि गासैखौबो मालायनिफ्राय नायनासो सोलोङो जोंनि सिनियर सानैसो आदामुआ मा खालामोन मिथिबाय बाटाल होनना बुङो दाउ गावग्रा आरो थ' बाटालखौ लानानै दाउ गावनो थाङोमोन आरो हाग्रायाव बेदर जानो लुगैयो नालाय गामिनि मानसि दाउखौ आरो बेसेबां जाबाय थाना हाग्रानिबो जानो लुगैयो थ' बाटाल लानानै जों आदामुआ आरो दाउ साव गावनो थांगोन आरो दा दाउ गावनो थांबाय दाउ मासेबो मोनदिया दाउ मासेबो मोनाबा आरो न' फैना मा जाफायनि इमान सानसेयाथ' खस्थ' खालामबाय मायबा नङाथ' मायबा जाथारनांगोन नङा होमबा थ' बिदिनो आरो लानजाय गालाव ममाय सिंगाफोरनियावथ' बिराद हांसो बांसो थासै नङा होमबा थ' हांसोफोर थायोबा मबा हांसोखौनो गावख्लायना लाना फैगोन मबा हांसोखौनो गावख्लायना लाना फैगोन मबा सिरि सिरि बोरमाखौनो सेथारना लाना फैगोन बिदि आरो सासे जोंनिनो लोगो आरो बिदिनो जोंबो बिराद दुस्थुमोन थ' सानसे थांबाय आरो बाय काहिनियाथ' एसे आरो बुंनांगौ बेफोरखौ लाइफनि एक्सपिरियेन्स जोंबो थांदोंमोन आरो बिदिनो थ' जोंनि सासे लोगोआ हांसो मासेखौ हमबाय आरो हांसोआथ' सिनि हांसोआ बिराद खारनो हायाना लाखै लाखैखे खारो थ' सिनि हांसोखौ जोंनि लोगो सासे हमबाय आरो हमबा आथिङाव हमबा हांसोआ बिराद गाब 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 गाख्र'जोब्बाय हांसोआ गाख्र'जोब्बायबा थ' जाय मालिक ममाय सिंहा बे लुंगिखौ एकदम थिखांनानै फैबाय आरो ओइ कि हल होननानै थ' बिदि फैनाय लोगो लोगो जोंनि सासे लोगोआ मा खालामबाय हांसोनि गोदनाखौ मखथायबाय आरो एकदम मस्रायबाय आरो थ' हांसोआथ' सेटेप गाख्र'नो हालिया थ' बै जायगाया प्लेन हांसो एसेनो हाग्राबो गैया माबो गैया एसेनो दा बि मा खालामबाय मिथिबाय खाथियावनो दंग' बायदि दङमोन आरो दै दङमोन दंग' नङाबाय बिलो बायदि आरो बिलोआव मा खालामबाय बियो आथिं सुफ्लाबाय आरो गावनि आथिंखौ सुनानै हांसोखौ आथिंखौ गासथाबनानै दै सिङाव खोबलाबाय ममाय सिंया फैनानै नायफैबाय हांसोखौ बुथारदो नामा बिसोर होनना थ' हांसोखौ मोनो हांसोखौ माला गोदनाखौ सेथारनानै दै सिङाव गानानै गासथाबना लाबाय हांसोआथ' बाहेरायाव ओंखारदिया दै सिङावनो थाबाय बे मानसियालाय नागिरना मोनदों अके लास्टाव इनि उनाव जेथिया मानसिया साइड जायो ममाय सिंया साइड जायो हांसोखौ लाना फैबाय लाना फैना जाफैबाय थ' बिदि आरो सासे मा जादों आंनि आदा सासे आरो थ' बिदिनो आरो हांसो सांसो सिखाव खावखांनानै बे स्टुडेन्ट लाइफआव जायोना बिराद मोनसे नङा मोनसे खामानि मावो आगलानि दिनाव बिदिमोन जोंनि टाइमाव दानि दिनाव बिदि नङा गथ'फ्रा खालि मबाइलाव फेसबुक सोर सिख्लानि फट' सोरनि मा भिडिअ भाइरेल जादों बेखौनो नागिरो जोंनि टाइमाव बेलेगमोन काहिनिफोरखौ बाहाय खोनासंफायबो थ' सासे आदाया आरो हांसो सिखाव खावखांनानै जाखांनानै इनि उनाव बिरि सोबो बे टाइमाव बिरि सोबबा आगलानि दिन दानियावथ' गथ'फोरखौ रावखौबो रायनो हाया बुनोबो हाया आगलानि दिनाव
आयं मुवा आदा मुवा न'खरनि मानसिफोरा सोरबा जुदि भुल खालामबा एकदम गन गोदोर गोदोर लाना थैजो बुयोमोन लावथि लाना बिराद बुयोमोन बा जोंनि गामियाव सासे आयं दंमोन आरो बिराद खाथारनाक आयं बुयो आरो मानसिफोरखौ बिराद बुयोबा थ' जंगलाव बिसोरो जि जायगायाव मानसिखौ फबो खावो स्मशान आरो बैयाव थांनानै बरिया गामसाखौ बनानै आथिंखौ एकदम हेबनानै हायाव ओरै उरुनानै बिरि फुकायबाय थायो थ' बिरि फुकायबाय थायोबा गावनि फिसाज्लाफोरा न' फायाबा गामियावबो थायाबा मौ थांखो ओमफ्राय कनफिउजन जायोथ' थ' मोखौबो गुमनो थाङो बेनि उनाव खाथियावनो स्मशानबो दोङो स्मशानाव धुङा बिरि सोबबाथाय धुङाया गबाय थायोना ट्रेन गोदै धुङा खुबाय थाबाथाय माने मानसिया कनफिउजन जायोना यार स्मशानाव मानसिबोथ' खावाखै मानसिबो फबाखै थ' बे धुङायालाय मुनिफ्राय खुबाय थादो थ' आयंआ मा खालामबाय एकदम मोखौ बुग्रा लुरु गोदोर आरो इसिनि गोदोर लिरु होनना बुङो लिरु थ' बे गनखौ लानानै थांबाय आरो बारियाव लावथिखौ लानानै थांबाय आरो थांबाथ' बरिया गासिनो देदला उरुना गाव पजिसन एकदम बिरि सोब्बाय थादो हा डायलग मारिबाय थादो आं अमुखौ मोजां मोनो इबो आं अमुखौ मोजां मोनो सोरबा आदा खानि आरो सासे सिख्लाखौनो मोजां मोनो सेरलायबाय थादो थ' आयं बाराया बै जायगायाव मोनहैबाय साला सासे सिख्लाखौ बेज्जति बेसोराम नोंसोरो खानैदो सेरलायबाय थादो आरो लाजिनाय गैया नोंसोरखौ दयनिफ्राय नागिरबाय थादो मोखौ लांनाय टाइमाव नोंसोरो मोखौ लायामा बेयाव बिरि सोब्बाय थादों ना होबाय लिर'दो एकदम थाब थुब बुनाय मानसिया थैजो बुबाय आरो बुबाथायथ' खारबाय जाय जेरै हागो जेथि मेथि खारदो आरो एन्जरा जेरै मेरै खारोना बिदि खारदो आरो खारदोबा एन'का खारबाय खारै गावनि न' मोनफैबाय आरो इयो न' माने न'आ जोंनि गामिनि न'फोरा बस्ति बिराद गोदोर थायो आरो थ' गय फांबो थासोयो गय फां माने गय बुजिदोंना गय फां थासोयो आरो बारियाव थ' आदाया गय बिफां थासोयो आरो थ' आदाया खारनानै गावनि बारि मोनफैबाय आयं बारियाबो होसो आदानि खिथु मोनफैबाबा लुरुदो होसिगोन आरो एकदम खुबैना हरबाय लुरुदो आदाखौ थ' लुरुदो जिता खुबैना हरोना बिनि नैथि नांबाय आरो लिरुआ आरो नांबाथाय आरो स्पिडावसो खारबाय इयो दिनै आंखौ सेस खालामसिगोन होननानै बिराद स्पिडाव खारदो आरो खारनायावनो बियो आयं बारिखौ उनफिननानै नाहरै खारनायावनो गय फाङाव सौग्रोबाय आरो एकदम बिराद स्पिडाव खारोना खारबा गय फाङाव नै गोदे आखाया नांबाय आरो गया थाक नांनानै बास बेहस जि जायगायाव गोलैदो बे जायगायावनो बेहस मानसि आखाया नै जिमान आखाय ना इनो एकदम बुनानै नैसिनि गोदोर जाबाय आरो गय फाङाव नांनानै थ' लांगा बोलना थाबाय बेयाव जाना थाबाय आयं बारायाबा आरो गिनाय मोनबाय आरो गथ'आथ' गिनानै बेयाव जानासो थाबाय बाल्थिंदो दै लाना थांनानै दैखौ लखबना बे खर' दैखौ लखबना बा माने सारि मोनबाय आरो थ' बिनि उनाव खुलुमनोबाय बाबा आंखौ माफ खालाम आं बिदि खालामलिया भुल जाबाय हेन जाबाय होननानै उनाव आरो बिफाया मा बुंनो गथ'आथ' आखाया बुना थाबाय इसिनि गोदोर बेयाव जाना थाबाय थ' बिदि आरो आग्लानि काहिनिफोरा बिदिमोन काहिनि नङा भाई आग्लानि लाइफ स्टाइला बिदिमोन आरो दानि लाइफ स्टाइला बहुत चेन्जिं जाबाय फेसबुक मानसिफ्रा इमान एलुहा जाबायना फुटबलबो गेलेनो थांलिया क्रिकेटबो बारा गेलेलिया दा ड्रीम 11 लाबोनाबाय ड्रीम 11 1 करोड़नि लालसाव बहुत गथ'फोरा गेलेयो आरो क्रिकेटबो मबाइलावनो मानसिफोरा गथ'फोरा गेलेबाय थायो ग्राउन्डआव गेलेलिया फिजिकेलि एक्सारसाइज जालिया बेयाव फिजिकेलफोरा बहुत वीक जाजोबनो हमदो थ' ध्यान लाखि भाई मो फिजिकेलिबो प्रिपेयार था हमेशा मेन्टेलिबो प्रिपेयार था लाइफआव सक्सेसफुल जानोबा गोसोनि बाथ्राखौ एसे शेयार खालामबाय दिनै गाज्रि मोननाङा माबाफोर बांद्राय बुंदोंबा गावनि न'खरनि होननानै एक्सकिउज माफ खालामबानो जाबाय निमाहा होबानो जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा कमेन्ट खालामनानै बिराद रायबाबो एक्सेप्ट खालामगोन खुसियै माबाफोर गोसोनिफ्राय थेंक इउ बुंबाबो बहुत गोजोननाय मोनगोन आङो दिनैनि ब्लगा इमान मजेदार जादिया बहुत मानसिफोरखौ बुजायफ्लांबाय बा गाज्रि बुंफ्लांबाय जायफोरा मोजां मोनलायबाय दङ दा मोजां मोनलायबाय थादों बिसोरथ' बिराद गाज्रि मोनखाबाय आदा होननानै माफ खालामबानो जाबाय आदा होननानै बिदाया बिफंफोरखौ बिनानावफोरखौ बुजायाबा आरो सोरखौ बुजायनो नङा होमबा थ'
बिनानावखौ बा बिफंखौ आं बुजायनायनि उनाव आंखौ आरो रागा जोंबाबो रायबाबो जेबो नङा भाइ आं नोंसोरखौ बिफं होननानै आं निमाहा होगोन खिन्थु आंखौ आदा होननानै निमाहा नोंथांमोनाबो होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबलायनोसै गाबोन समनि आरो फैलायगोन मायबा बेलेग मोनसे टपिक लानानै लाइफनि एक्सपिरियेन्स नङाबा नेक्स्ट खेबसेयाव जोङो जानि भिडिअ जाय कमेन्ट खालामो बेफोरनि सायावनो भिडिअ बनायनो कारणे नाजागोन एसे और एसेयावनोसै होमबा दिनैनि भिडिअआ मोजां मोनबा लाइक खालाम मोजां मोनाबा डिसलाइक खालाम गाज्रि मोनबा पक्का कमेन्ट खालाम खुलुमबाय गासैखौबो जय बर' हारिनि जय गोजोन्थों